फरायसाफोर नोंथांमोनहा खोनाबाय जानांगौ सासे बर' सिख्ला सासे बर' फरायसुलि जाय फरायसुलिया खोमाजोंबो खोनाया आरो खुगाजोंबो बुंनो हाया बिथांनि मुङानो जाहैबाय सुबुंश्री नार्जारी बिनि गामिया चौधुरीपारा मंगलियान चिरां जिल्ला देग्लाय बे फरायसुलिया मेट्रिक आनजादखौ थामथि थाखोआव एबा थार्ड डिभिजनाव पास खालामनानै बिजनीनि U N एकाडेमियाव एडमिशन लाबाय सुबुंश्री नार्जारीनि बिफाया सासे LP स्कुलनि फोरोंगिरि गोबां समाव गोबां नेगेटिभ सानदोंमोन सुबुंश्रीनि बिफाया सानदोंमोन गावनि फिसाजोआ बेंगि आरो बबि बेनिखायनो फरायहोला बा फरायनो थुलुंगा होला बेबायदि सम बाथ्राखौ सुबुंश्री नार्जारीनि बिफाया सानदोंमोन नाथाय सुबुंश्रीनि खुगाया गेवा जानो हागौ खोमाया खोनाया जानो हागौ सुबुंश्री नार्जारीनि जि गोसोनि बोलो बियो जोंजों रुजुजाया रावजोंबो रुजुजाया इउनिक रुजुजायै मोनसे गोहो जायनि गोसोनि बोलोनि लेभेला गोजौ थाखोनि दिनै जोंनि सिगाङाव बेखौनो फोरमान होदों जे जोङो मेगनजों नुवाब्लाबो मानसिया खुगाजों बुंनो हायाब्लाबो खोमाजों खोनायाब्लाबो मोजां खामानि मावनो हायो सोलोंनो हायो गोरों गोरा जानो हायो गुबुननिफ्राय नायनानै सुबुंश्री नार्जारीया लेखा फरायदों नायैनो फरायदों बेबो जोबोरै थुलुंगाथाव आरो बेखौबो जों बुंनांगोन सुबुंश्री नार्जारीया स्पेशल एडुकेशनेल इन्स्टिट्यूशन बेयाव फरायाखै नर्मेल फरायसालियावनो फरायदों नर्मेल फरायसाफोरजोंनो फरायदों जेरावनाखि जेबो स्पेशल इन्स्ट्रुमेन्ट खाना बबि बेंगि बेंगा बिसोरनि थाखाय जेबो स्पेशल इन्स्ट्रुमेन्ट गैया बैबादि फरायसालियावनो बिथाङा फरायदों आरो दिनै फोरमान होबाय जे बिथाङा गोसोआव बोलो थायोब्ला मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो हायो बेखायनो आङो बेखौबो बुंगोन जे फरायसुलिफ्रा मेगननि नोजोरजों नायनानै 83% सोलोंनो हायो दा बेनिखायनो फरायसुलिफोरखौ आं खावलायदों सुबुंश्री नार्जारीनि जि गुन जि गोसोनि बोलो बेखौ सोलोंनानै थांनानै थानायनि मोनसे जि फिउचार जि इयुन बेखौ गावबागाव सायख'नानै दानानै लानांगौ गावनि फाउन्डेसनखौ गोख्रों खालामनानै लानांगौ जोंनि गेजेराव मोनसे जुगामि बिदिन्थि जानानै थाबाय बे सुबुंश्री नार्जारीया दिनै बे फरायसुलिया बिजनीनि U N एकाडेमियाव 11 थाखोआव आर्ट्सआव एडमिशन लानानै फरायगासिनो दङ जिहेतु फरायसुलिफ्रा मेगननि नोजोरजों 83% नायनानै सोलोंनो हायो नायनानै 83% सोलोङो दा बेनिखायनो फरायसुलिफोरखौ आं खावलायदों जाहाथे गावनि मेगननि नोजोराव मोजाङाल' फैयो जाहाथे मोजां आयदाखौल' मोजां नुथायफोरखौल' फरायसुलिफ्रा नायनानै सोलोङो आरो मेगननि नोजोराव माबा मोनसे गाज्रि आयदा फैदोंब्ला गाज्रि हाबा फैदोंब्ला बेफोरखौ ज्राब नागारनांगौ बेफोरखौ नेवसिनांगौ दिनै सुबुंश्री नार्जारीनि बिमा बिफाया बेखौ थारैनो रियेलाइज जाबाय जानांगौ जे सुबुंश्री नार्जारीहाबो मोनसे गोसोआव लुबैनाय दंमोन आरो गोसोनि बोलोआदि गोजौ हाई मटिवेशन लेभेला हाई बेखौ दिनै सुबुंश्री नार्जारीनि बिमा बिफाया थारैनो मिथिबाय आरो आं मिथिनाय बादिब्ला सुबुंश्री नार्जारीनि बिमायानो बिफानाव सोङालासिनो सुबुंश्री नार्जारीखौ फोरोंनो थाखाय फरायहोनो थाखाय स्रोद गावनो खरस खालामनानै एडमिशन लानानै होदोंमोन मानो होननानै बुङोबा सुबुंश्री नार्जारीनि बिफाया सुबुंश्री नार्जारीखौ बेंगिखाय बबिखाय फरायहोनो गोसो गैयामोन नाथाय बिथांनि बिमाया बेबायदि थुलुंगाथाव खामानिखौ मावबाय स्रोद एडमिशन होनानै फरायहोनाय बेयो जोंनि थाखाय जोबोरै थुलुंगाथाव आरो सुबुंश्री नार्जारीनि बिमायखौ जोङो बयबो साबायखर होनांगोन सुबुंश्री नार्जारीनि बिफानि मुङा जाहैबाय सिबिगोरा नार्जारी आरो बिमानि मुङा सिबिसुलि नार्जारी
फरायसाफोर बयबो गोसोआव ला जोंहा मेगन गैयाब्लाबो आथिं गैयाब्लाबो आखाइ गैयाब्लाबो गोसोआव जोङो बोलो थायोब्ला जोङो मोनफ्रोमबो मोजां खामानिखौ जों मावनो हायो।